बे दैखौ दैया लोंजाया आरोना बिराद आइरन दं बे आइरननि थाखायनो बे दैखौ लोङा आरोना लोगोफोर खालि ओरैनो दुगैनाय आथिं आखाइ सुनाय बेयावल' बाहायो आरोना लोगोफोर आंनि चेनेलनि नायगिरि लोगोफोरखौ आं गासिखौबो अननाय आरो सिबिनाय जासिहरनाय थाबाय आसा खालामबाय नोंसोर मोजाङै दं आंबो मोजाङै दं दिनैहाय आङो बेलेगाव फैदों आरोना लोगोफोर बेलेगनि न'आव माने आङो मोनसे हाजोआव थांनो थाखाय फैदों आरोना लोगोफोर हाजोआव थांनो थाखाय फैदों ओमफ्राय लोगोफोरा नायलांबा जाबाय आरोना आंनि दिनैनि ब्लगखौ आरोना लोगोफोर जोबजासे नायनाङा आरोना लोगोफोर जोबजासे नायबासो माने आं अबावहाय थांदों अबावहाय फैदों बेखौ नुगोन आरोना लोगोफोर दा जोङो जागायबायानो थांनो ओमफ्राय आं दा नै बेलेगनि न'आव दं आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोसे हाजोआव थांनानै मा खामानि मावनो नागिरदों बेखौ लोगोफ्रा नुसिगोन आरोना लोगोफोर सा बिदिब्ला नायलांदो लोगोफोर जों दा थांनोसै आरो लोगोसे जोङो मा खामानि मावनो नागिरदों बेखौबो नुगोन आरोना लोगोफोर नायबानो जाबाय आरोना नायबानो नङा नायबानो जाबाय आरोना लोगोफोर थांगासिनो आरोना जोङो हाग्रा गोजा लोगोफोरजों मायाव थाबायलाङो जोङो नै दिंखिया मैगं मोनगोन ना मोना बिहा दिंखिया गैया खोमा लोगोफोर हाजोआव न'नि औवा गासिबो गायजोबना दोनदों मालायनो आरो सिगुन दं नै सिगुन गासिबो सिगुन गोजा नै लामाया जोंना मा स्टाइलनि लामा जों हाजो लामाफ्रा आरो गामिखौ नुहुरनाय लोगोफोर थिं न' गोथां दंना बे गामिसो आरोना लोगोफोर माने जोङो नै मोनबायानो नै बेयाव मन्दिर दं फुजियो आयौ फिस्लाथार अबेबा आयदै थांगासिनो आरोना लोगोफोरजों हाजो फारसे दावखोगासिनो लोगोफोर जों दा नै सफैबायानो हाजोआव मोनबाय नै सिगुन खारबारि गोजा आरोना लोगोफोरनो सिगुन गोजा नै दा नै हाग्रा गोजा नै माने हाजोआव आरोना लोगोफोर आं दा हाजोआव सफैबाय नै लोगोफोर आं दा सफैबाय गयबारियाव लोगोफोर नायलांदो नोंथां बेनो आरोना लोगोफोर दिनैनि ब्लगा आं गयबारियावसो फैनाय हाजोआव ओमफ्राय दा नै आं दा सफैबाय आरोना लोगोफोर गयबारियाव नायलांदो लोगोफोर बेसेबां हायो बेसेबां आंनि ब्लगखौ नै दा जों गयबारियाव सफैबाय आरो लोगोसे नै दा दं सासे बिसानि मालिकआ बेनो आरोना लोगोफोर थाइजौ जानो हाथाय फैदों साला बेनो आरोना लोगोफोर नै हाजोआवसो आरोना गय गायनाया नै बिसिना दासो जाहांदों हाजोआव नै मा सोरबा दाख्लै दानफैदोंमोन नामा हाग्रा सोरबा नै बेसेबां गुवार नायनो आरोना आं लोगोफोर आं नायनो आरोना बेसेबां गुवार दं आं दासो फार्स्ट टाइम फैदों आरोना लोगोफोर हाजोआव ओमफ्राय नै आरो नै बिजाबो गायबावगोन लोगोफोर बिजा लांदां दंना खावसे बिजा गायबावगोन आरोना नैजा बे जराव गायबावगोन आरोना ओमफ्राय बिसानि आरोना हाजोआ ओमफ्राय दा बिनि थाखाय बिसा नै गय गायजोबदों आरोना बाव ओमफ्राय जों दा बिनिनो एसे खामानि मावफैदों आरोना बे हाग्राखौ एसे दानस्रांनो होननानै फैदों आरोना लोगोफोर दा लोगोसेनो नुलांसिगोन जोंनि खामानि मावनाय हाग्रा दाननायखौ आरोना लोगोफोर जोंहा सासे नै मावगासिनो दं आरोना बिथाङा जोंना देनां मालाय बेजोंनो गयनि फैसाजोंनो बिल्डिं लुसिगोन मालाय लोगोफोर बेनोसैमोन आरोना दिनै आंनि ब्लगा मा खालामबावनो जाम्बा जाम्थानि ब्लग लोगोफोर मा खालामनो जानला मोनला ब्लग लालाबायबाय जानला मोनला आपलड खालामबाय बेनो जाबाय आरो ब्लग मा होनोना लोगोफोर माथो खालामनो जाम्बा जाम्थानि ब्लग जेरावबो रोङा उदाया माबायदि ब्लग लानांगौ बेखौबो रोङा नालाय लोगोफोर ओंखायनो आं जानला मोनला ब्लग लायो जानला मोनला नागारो ओंखायनो भिउसबो जाया नायजायाबो सापर्टबो बानायजाया लोगोफोर आङो जानला मोनला खालामनायखौनो
होनब्लाबो नागारा आङो भिडिअ नागारनायखौ आं माब्लाबाबो बन्द खालामा जाबाबो जायाबाबो आं ब्लगखौ खालामगोन नागारगोन ना मा होनो लोगोफोर चलो बिदिब्ला लोगोफोर आंना लोगो सासेया स्टार्ट बानायबाय खामानिखौ नायलांदो Daktar mana daktar? Hagra दाननायनि थाइजौ रुखिनानै जाहरनोसै आं इखो ओमफ्राय खैजिमा बिदै एवनाय दै सोमनानै जाहोगोन खैजिमा बिदै एवनायजों ओमफ्राय जा थाइजौ रुखिनाय बे जाखांबाथाय लावथि लानानै दाब्रायहरनोसै थांनो होननानै जोब्बायानो होनजाबाय खावसे हाग्राया जानायाबो जोब्बाय ओमफ्राय आङो हाग्रा दानस्रांनानै आङो मेंबाय आं दसे रेस्ट लाबाय लोगोसेनो जोंना बिथां सुमन्त बसुमतारिया गावनि फाला सफैबाय नालाय दानलायगोन आरोना गैला नै आं दानै जग्रबसेल' दोनदों आरोना नै बेल'सै आरो बेखौ बियो फाइटारनि दाननो हायो नालाय बे थाब थाब फाइटारनि दानदो ओमफ्राय न'आव ब्लड थांसै दाननानै मालाबानो गैला नै जोबसिगोन खलबसेल'थारसै जै मावथिखा लोगोफोर आयै मा हानो दा बायदियाव सिख्लाफोर फैबा बेनाव हिनजाव फैबा आयै आजादि गावनो मावखाजोबखायो संनाय खावनाय जानाय लोंनाय सुनाय दोननाय उन्दुनाय खिनाय हासुनाय फारसेनिफ्रायनो आखा फाखा आयै बेफोरबायदि हौवाखौ लायाबा सोरबायदि हौवाखौ लाबावनो लोगोफोर नायनानै लाखा नै मावथिथार नै जोंना हाग्रा दाननाया जाबायानो दा जों थांनोसै आरोना लोगोफोर नायलांनो हागोन जोंनि हाग्रा दानस्रांनायखौ साफा जाबाय आरोना लोगोफोर बे गय बारिनिफ्राव दानदों आरोना दा जोंनो दानखांबाय ओमफ्राय जों दा न' फारसे थांनोसै लोगोसे आङो दाउ बिदैबो मोनबाय ओमफ्राय दाउ बिदैखौ जों रुनानै जाहैनोसै आरोना लोगोफोर रुनानै बा एवना जाहैनोसै आरोना लोगोफोर जोङो दाउ बिदैखौ ओमफ्राय जों दा हाजो गेजेरावसो दं आरोना लोगोफोर नायनो हागोन आरोना लोगोफोरनि हाजोआवसो दं आरोना जों जेरावबो लांदां गैया गासिबो हाग्रा गोजा बिनि गेजेरावसो दं आरोना जों सानैल' दं रावबो गैया अनलि जों सानैल' आरोना ओमफ्राय दा जोङो दानखांबाय साफा खालामखांबाय जों थांनोसै न' फारसे आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर एबार नेक्स्टआव लोगो मोनलायगोन आरोना लोगोफोर आयौ जों न'आव फैनायाव सासे मानसि लोगो मोनदों नै सोरथाय बर'बो बायदिखौ नुगासै आं उननिफ्राय बन बानलायलायनाय होनदों बनबो लादों गमाबो लादों खानाय गोलावसो खिन्थु हौवाफोरजोंबो समान समान खामानि मावफानानै जानो गोनां जायो आरोना लोगोफोर ओंखायनो थेला थेलि नारनानै थानो गोनां दरखार गैया आरोना लोगोफोर नांगौबा समान समान मावफानानै जानांगौ आरोना
थेला थेलि खालामनाय माने गावनि न'खरानो थेर बेथेर जालांनाय आरोना लोगोफोर। बिनिखायनो हौवासा हिनजावसा समान समान खामानिखौ मावनानै जानो नांगौ।